खुलुमबाय जोङो दा दिनैहाय खैरी बागानाव थांनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय शेयार खालाम, कमेन्ट खालाम, लाइक खालाम। बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। साला लोगोफोर थांगासिनो दङ लोगोफोर नै फाइनालि गाइस जोङो सफैमारबाय नै माला गोजा नै फाइनालि गाइस जोङो सफैमारबायबो। खैरी बागान बेना खैरी बागान ने खैरी बागानाव फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ कमेन्ट खालाम, शेयार खालाम, लाइक खालाम। लोगोफोर खैरी बागाना मोजां ना गाज्रि लोगोफोर? साख्रेब खालामनो थिननाया साख्रेब। सिख्लाफोरा लोगोफोर बे फैलाय सेल्फि लाबावदों सासे नै आंनि लोगोफोर। खेबनोसै दे गोजान दाथा बरियाखा लोगोफोर नै खैरी बागानाव गुदि थालाबाया लोगोफोर। बैयावबो बेरायनो जा मोजां मोनो लोगोफोर। आं थांनोसै लोगोफोर। नै लोगोफोर जों थांगासिनो दं। खैरी बागान गोजा जेबो गैया लोगोफोर। खैरी बागान गिदिंनायानो जा मोजांखा। मा सला बेखौ नै गोदानाव फैनानै भात जाबाय। नै लोगोफोर
Mai logofor coba Nih logofor mana coba logofor video ko boleh ko lihat sekarang sudah logofor. Bye.